Deppasora Edisibilesti Bishi Chairman Sumon Debbarmani Bufa Krishna Debbarma Mungui Langma Cholangmani Yagulo Khaklabo Tipra Motha ni Bana no Bogui Rwkha te Surioi Rwkha Korbuk Block Secretary Bishal Debbarma Logio Tangi Manjaka Paren Tripra te Jento te Bupes Debbarma no Khobui Kabangma Tipra Motha ni Warrior Rock Tini thangai sogui mani yagulo boni maikhlani din rogobo chung tebo phai chubawana hanai kokna rwkha borom ganang Bishal Debbarma khana nyaji chini gumoti tebini mangpli tei हामबाय दिनै जों खायसे न'खौ फायस'बायदो जोंनि लेबारसरा बिसि बो फायस'बायदो जोंनि चेयारमेननि बिन बुफा मिया सारिगो सोंबाय करिखा आंनि बागै जों बरन नायनानै मा फायखा दिनै जोंनि चेयारमेन बिन बिसला सुमन देबबर्मा दाबो थैखांनाय जोंनि यं हिंके कृष्ण देबबर्मा पारानि मुंबो कृष्ण देबबर्मा न बे बेलायनो दं थगिया तो उनखा खायफा हासाखौ फायमानबा जों मा बुजिखो जे हासाखौ फायमानबा जेव वाइसले जों मा थांनायबा खायफा नाव मन बुजिनो मा थांनाय जाहाथे जों जत' बे बुसखांगो बिनि साबतै बे लगिरावबाय जों लगिरि दंनायनिबो जों कक सालायखा बे बर'नि 13 दिन फोरबो जों फायनाय बे वैसा जों बर'नो नायफैफिनायनिबो थाखा ओमफ्राय अर फायस'बायजासिनि चेयारमेन पश्चिम मानको देवनि भूपेश देबबर्मा बो फायस'बायजाक जे जोंनि भाइस चेयारमेन जोंनि जयन्त उचुई बाबु सफायजाक जोंनि करेन बाबु सं अर फायस'बायजाक जोंनि आखु अखरा लुकुर जोंनि अखरा रग दंनाय बेलायनो खा तो हामियानो उंगो पेरेंट्स मा थांके हायफोन आबनो न बिसोर मा बुजुगलायनाय जों आसास रोखा जे बसखां जों 13 दिननि सिगाङाव जों फायस'बायनाय हामबाय